जिखिनि थासारियाव जों दा हाबाफारिखौ मावफुंनो नागिरदों बे खोब मोजां जादों आरो आं सानो खोब डिसिप्लिन भाबैनो आब्रुथि गोनाङैनो बे हाबाफारिखौ जों जाफुंसार होनो हागोन खारन ओनसोलनि रायजो राजा बाथौ धोरोमारिफोर बेनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमारिफ्राबो बे हाबाफारिखौ जाफुंनायाव बयबो मदद होदों गतिके इसोरा जोंखौ मदद होगोन आफा बोराइ बाथौआ जोंखौ मदद होगोन आरो बे हाबाफारिया मोजाङैनो मोजां जाफुंलांगोन होनना आं फोथायो। गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम गौथुमनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुमा सनितपुर जिल्लानि सिङाव थेलामारा बियाबनि मनिराम रतन लेरेला कसारी बे मुंख्लं गोसोखां फोथाराव सानथामनि हाबाफारिजों बे मेहेरगोनां गाजा गोमजायै खुंफुंनो लानाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय आरो बेजोंनो लोगोसे बे सानथामनि हाबाफारियाव 20 जानुवारि खालि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ बे हाबाफारियाव गौमा आरजनि हाबाफारियाव बाहागो गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनाय जादोंमोन आरो बेजोंनो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमा 50,000नि बांसिन बे आरजनि हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैगोन आसामनिबो गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो आरो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङाबो बेवहाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो बेबायदिनो गोबां अफिसारफोर बाहागो लाफैगोन रायजो राजा बिथांमोन बाहागो लाफैगोन आसामनि दाब दाब जायगानिफ्राय बेवहाय जिल्ला आफाद 28 जिल्ला आफादनिफ्राय बेवहाय बाहागो लाफैगोन आरो आसामनि बायजोआव थानाय बाथौ सिबियारिफोरजों लोगोसे आरो गुबुन धोरोमाव थानाय बर'नि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय साखाफारा जादों आरो बिथांमोना फैगासिनो दङ मोनफैसिगोन वेस्ट बेंगल नेपाल अरुणाचल आरो बांला बर्डारनि बेबायदिनो मेघालय बेबायदिनो गासैबो जोंनि बाथौ सिबियारिया बेवहाय रायजो राजाफोरखौ लानानै 1 लाखनि बांसिन बेवहाय सुबुं बाहागोफोरा बाहागो लागोन आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा बै खौरांनि गेजेरजों फोरमायहरदों आरो बेयो जाफुंसार जानो थांगासिनो दङ आरो जिखिनि खामानिफोर दिनै जागायबाय आरो एसे जिखोना मैयावलागि रायजो राजाफोरा सोंलु खालामदोंमोन जे माला जागोन ना जाया दा बेफोरबायदि मोनसे सोंलुफोरा फैबाय थादोंमोन नाथाय बियो दिनै फाइनाल जाबाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बे जोंनि गौमा आरज हाबाफारियाव बाहागो लाफैनाया फ्राय रोखा जाबाय। हाबाफारि बायदियै दिनै मा हाबाफारि दिनै हाबाफारि बायदियै जोङो गेट बेखेवनाय गाहाय दरखं बेखेवनाय रायजोनि आबै सम्पाबति खेलखातारि बिथाङा बिथांनि मुङाव मोनसे गेट होनाय जादोंमोन दिनै बे हाबाफारि बायदि बेखेवनाय थांबाय थानसालि थारनाय थांबाय आरो माखासे बेबायदिनो दिनै एक्जिबिसन दङ थान्दै बादा बेखेवनाय दङ जिराय बादा बेखेवनाय दङ आलासि जिरायसालि बेखेवनाय दङ बे गासिबो जोबनानै दिनै बे फुंनि हाबाफारिया जोबलांबाय आरो नैथि जा बेलासि जानो गोनां जे दाब दाब जोंनि 28 जिल्लानिफ्राय सफैनो हानाय थान्दैफोरखौ लानानै 10,000नि बांसिन बेवहाय दिनै थान्दै जहन्थाय जागोन बेवहाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि फैबाय थानाय जिखिनि खामानि मावनो गोनां बेखौ सावरायनाय जागोन आरो जों दिनै 3 बोसोरारि जथुमा टार्मिनेटिं सेसन आरो बेवहायनो बिबान सोलाय सोल'आबो जानो थांगासिनो दङ। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्यु गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।